Hey guys, welcome back to my YouTube channel. So दिनै जोंहा नखरनि गोजा ओंखाम गोदान जानो नागिरदों आरो ओमफ्राय आङो सानडे नालाय दिनै स गिर्जायाव थांदोंमोन आंहा गथ'फोरखौ सानडे स्कुल क्लासबो लानो गोनां जायो नालाय ओमफ्राय आङो दासो मोनफैदों नै स बेखायनो आङो संनाय खावनायाव बारा हेल्प होनो हायासै बेखायनो फैनानै भिडिअखौनो लानो सानबाय आङो ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों स नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो गोथाव आलासिबो दंफैयो नै इटानगरनि दाउआ जा गोथाव गोदौखादों आलु गोरलैजों नै रान्धुनिफोरा नायदों जाहानि बेसर बागानखौ नायनोबा नै जा मोजां नुदों प्रियंकानि बागानाव पिकनिक जादों मोजां नुमारदों फट' लानांगौलै दाउनाव अमा बेदरा सङाखै दा संगोन सोर संगोन बेखौलाय अमाखौ सोर संगोन गोथाव मोनामबायलै सामब्राम एवनाया नै थिं पापर एवबाय फैबायलै मा गोलैजोबखो खामबायसो नामा पापरालाय एखौबो एवबाय आं दाखालि मोनजास्लायासै जानो होनर' माबा होनांगौलै बाहाय सदा होबाला मोजां जायो बियो मिथिया लेथ्रासलै जा बोराय रे नै माइरं एंखुरनि पापर ओमफ्राय नैबे दाउआ हाग्रानिसो बोराया गावनानै लाबोदों बारिनिफ्राय हांसो सिलावरि मार बियो ए ओइ गावहैयाखै बे फुख्रियाव बोराया गावना लाबोदों हा जादों सानावनो जाग्रायानो सानावनो हायो नोंबो जागोन बेदर जासिगोन अमायाबो बोराया बेदर लाबोनानै फोरानना दोनफैदों आरो ओमफ्राय बिदा बिबाजै सावनानै जाखोगासिनो बेदर लाबोग्राया पात्तायानो गैया हनै मेगनाव हाबनानै आलु सोबाय मा जाखो मेगनालाय हाबदोलै माबा नेमानो बिदिनो गासिबो जाजोबनो जा आयै नै सुनु मुनुआ जा ओंखाम उखैबाय मुनु ओंखाम उखैबाय सुनु ओंखाम उखैबाय स' जोंहा ओंखाम ओंख्रिफोरा मोनजोब्बाय जानोसै दायो स' जानायनि सिगां प्रेयार खालामग्रोदों नैबे ओंखाम ओमफ्राय बेयावबो ओंखाम संबावदों आरो कुकार मोनसे नैबेयो अमा बेदर ओमफ्राय नैबेयो दाउजों आलुजों ओमफ्राय नैबेयो थाजों नाजों ओइखौ आं मोनसे जागोनलै जाया आहा गोथावसो मोनो आइथिंखौ इदिखौ दाउआ मासेल'मोन ओइ
इदि आथिंखौ गोथाव मोनो आहा होबानो जाबायलै पापरखौनो लाबोआखैदां माबायदि गोथाव जादों हा मबे मोनसेया गोथावसिन जादों माहानि चक्लेट मोनखो नोंसोरलाय अमा जायाखै दां देबा अमा जायाखै जादो जेबो गैया जे गोथाव ओंखाम गोरलैया माबायदि ओंखाम गोरलै होनो गेफेफेखौ गोरलै होनो रे जे हा मिथिखायो माबायदिया ना जायाखै जेगा ना जायाखै बेदरा गोथाव जेक बेदरा गोथाव अमाया गोथाव ना दाउआ गोथाव आन्दायबाय ha janu mani thai थावदोंना थावाखै हा गोथाव माया गोथावसिन जादों माया गोथावसिन जादों होनदों अमाया अमाखौ आं संनाय दाउखौ प्रियंका इसोर लाखिसो आं सङाखैलै बुंना लाखायो आङो होनदों देलायहालाय खामानि बाङायल'सो माथो गोथाव देलाय गोथाव इभलिन गोथाव नंगौना नङा आंनिखौ बुंबाय काजि लाबोनानै आंनो होआसै बिदिनो साय काजि मोनस्रियासो र' आं लायनो नांला मोनबाय ए सोरो ए गाव हैखोलायाखै नाने मैगं बेदर संनायनि लायनि दाय जानाया एबारसिम लाबाय थादो माला आं गैयामोनदां ना मालामोन केमेरा खेबाराखो ए मोखाङाव ओरैनो खोमाला दिनैबा मानो हारसिं जाखोथाय मबेयाव बारा गोथाव जादों आफा दाउआसो मोजां जादों दाउआसो ओइ माबाया थाया थावासो थायाबो थावाय जादों अमाया गासिबो जाखांनानै जोङो लास्टावहाय जानो जिरायबाय आरो ओमफ्राय रावखौबो केमेरा लानो मानसि मोनिखाय बिहावखौनो लाहोबाय आङो जाखा थुखाबाय आङो लानो राबाथाय र' होनदां गासिखौबो लालांबाय सोरखौ बांसिन लायदों जायनि केमेरा बेखौनो बारा लानानै दोनदो
बेखौ बारा बेखौ बांसिन ला बेसो लिडारा रेडि जाहनै जाबाय जोंखौ लाबाय थागोन लायथि थांदो ओंखाम गोदान जादों जोंहा दिनै खर' जानबाय लाङा दावहारिनि गस्लासो मोदानलाय फैयो होमबा आंखौसो लाबाय थादों आंखौसो लाबाय थादों आंहालाय मा जाखोसो गुन्दुखौ जागारबाय दानिया बाजार माया गोलदो आंना जिबौआनो हायबाय नामा माया गोलैखो आस्सा गिबाय आंबो मा जाखो नालाय जिबौसो हायबायदि सानदों माबा सासेखौ लाबाय थायो बिना ओरैहाय आहा बेदरखौ लाहरदों आइथिंखौसो बाब्राबाय थानाय आइथिंआव माबा मावजिफोरासो माबादों ना सानो गावनो गस'आखैबा जाबाय गैला नैबे दाउ बे अमा बेयो थाजों नाजों ओमफ्राय नै आं हानाय माखौ लादों जानो माया नैखौ लादों जानायखौ बुखुंखौ नङा गाज्रि गैला दां खामा गोसो गैया फुंगाराव गावनो दोननांगौलाय बेसो मोजां नै खामा ओइ खायसेया मोजां जागोन ने आंसि नांगौ आं खामखौ जानो हालालै टाइम बारनायदों जोंनियाव नायानो मासे बुस्थुया बेलाय माथो सोना दोङो जोंनिया पुरानासोबा पुराना नङा नङा बियो ओरैनो लादेरनो बिदि बादाम लोंजाबा दोनदो थांलाय आंनि गारियावहाय माबा दोङो टिफिन दोङोलाय थांलाय आंखौ लांनो लोजा मोजां गाबोन फुङाव खोनासो आइ टिकेटखौ खुलिनो हो गैला माबानिया साराम जागोन बयलारनिबासो दैयानो मोजां गैला थांसै आङो थाबाय थाथ' दोनस्रा बाय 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 होनदों इउटुबाव लोगो मोनसिगोन फैसाखौसो नुहुरबावो स' दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन थेंक इउ स' माच नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय